गाखोनो नाजागासिनो दं बिथाङा फिसिनो आरो बिथां उत्पल बर'आ नाजाबाय ओरैबायदि नाजाबाय माने थांगोन आरो दे नाजा जेबो नङा थिखांना हो दसे थिखांना हो जेबो नङा नाजानायखौ थिखांना हो जाजाथों गासैबो आखाइ खबना हो रायजोफोर अलब जर जाथों बिथां उत्पल रायजोफोर गासैबो आखाइ खबना हो आखाइ खबना मोना गासैबो माने गाखोनो आखाइ लाबाय नायगासिनो माने बिथाङा बारनोबो नाजादोंमोन माने एसे मिस्टेक जादों बिथाङा बारबाय लाखै था होनदों लाखै आथुरथा नङा लाखै बिन्दास 500 थाखा मोनलांगोन बिथाङा गाखोनो हाबा 500 थाखा मोनलांगोन बिथाङा लाखै बोखावजोबनानै थां बोखावजोबनानै थां लाखै आथिंखौबो मोजाङै हमनानै थां बिथां मिस्टार अनिल बर'आ गाखोगासिनो दं नाजागासिनो दं फिस्लायगासिनो दं दे जियानो जाथों आरो बिथां कभिड बर'आ फैबावदों माने गाखोनो थाखाय हाथाइजों माने हरबाय बिथाङा माने लाखै थां थां फंबाय जेबो नङा 500 थाखा जियानो जाथों दा माने एसेबां एजिबो नङा माने बिथां उत्पल बर'खौनो लाफिननाय जादों माने बिथां उत्पल बर'आ माने आरो माने बिथां पिंकु बर'आ थांनानै माने बिफांखौ बोखाना हैदो एबार हानोबो हागोन जियानो जाथों नोंथांमोना नायगासिनो था नै स्टार्ट खालामबाय 1 2 3 स्टार्ट बिथां उत्पल बर'आ एसे माने 30% तो गाखोनो हाबाय आरो बिथाङा बिराद नाजादों एसे उनथिबाय 50% उनथिबाय 50% थानांगोन बिथाङा 50% मात्र थानांगोन 50% 60 थांबाय माने आरो फैफिनबाय 55% थांबाय बिथाङा आरो नाजाबाय गासैबो आखाइखौ हो एसे बोलो जाथों गामिनि हिसाबै माने आखाइ खबना हो गासैबो रायजोफोर बिथां उत्पल बर'आ दासिमबो नाजागासिनो दं गोबां सम जाबाय माने नाजानाया बिथाङा माने थालिर बिफांखौनो माने बोखारनानै माने सायाव उथिनो नाजागासिनो बिथाङा बिराद नाजादों बिथाङा माने एसे आसा दं माने 500 थाखाखौ लानो थाखाय आसा दं बिराद नाजागासिनो जियानो थाखाय गासैबो नायगासिनो रायजोफोर एसे आखाइ खबना हो एसे बोलो जाथों दे गाइस थांबाय 60% थांबाय बिथाङा आरो 40% बाखि दं बिथाङा जियानो बिराद नाजागासिनो दं गाइस नोंथांमोना नायगासिनो था गासैबो बोलो हो एसे हेल्प हो आरो सानैजों लाखांना हो एसे खिथु आरो नेक्स्टआवसो फैगोन बिथां कभिड बर'आ फैफिनबाय बिथां कभिड बर'आबो 30% गाखोबाय 30नि उनाव आरो बिथां कभिड बर'आ खिथुआव नायखांनानै होबाय एसे बिथाङा माने जाबाय 30%निफ्राय लाखांनो गैया माने लास्टआव माने एसे हेल्प होनाय जाबाय आरो जियानो जादों गाइस गासैबो खालामना हो बैसागोनि जरजों एसे आखाइ खबना हो गासैबो आरो बिथाङा फिस्लायफैफिनबाय लास्टहालागै बिथाङा आरो नेक्स्टनि थाखाय नाजानाय फैदों आरो जेनेबा बिथाङा माने ओरैबायदि जाबाय माने बिफांखौनो बोख्लाजोब्बाय आरो जियानो जाथों जेबो नङा जेरैबायदि थांनो हायो बोख्लानानैबाबो थांनो हायो आरो माने जेनेबा बै बिजौआव बिलाइ गांसे दं बे बिलाइखौ माने गाखोनांगौ आरो बोख्लाबजोबाबो जेरैखि जाया माने थांबानो जाबाय आरो माने आखाइजोंनो माने गासैबो थांनो हागोन बिथां कभिड बर'आ बोख्लानानै थां लाखै थां थावा गैया जाबाय माने थावखौ खनसेल' फोनाय जाखादोंमोन नामा जियानो जाथों कभिड बर'आ 30%खौ नारखोनानै होबाय एसे एगारदों एसे एगारनो हादों मिस्टार
मिस्टार धनजित बर' नोंथाङा एगारनो हादों आरो नाजादों बिथाङा थांबाय माने 50% थांबाय बिथाङा आरो दङ 50% लाखै लाखै थां गासैबो एसे बोलो हो गासैबो माने मोनथोंसै आरो माने जाया गोहो दं माने जों दिनै माने नायनाय जाबाय दाङार माखा रायजोनि जेसेबां सोद्रोमाफोर दं बिथांमोना माने थालिर बिफाङाव गाखोनानै जौगासार जानो हागोन ना हाया बेनिखायनो जों खेला गेलेनाय जाबाय जियानो जाथों जेबो थावबो होनांला मिस्टार फुटबला बिथाङा गाखोगासिनो दं नाजागासिनो दं बिथाङा एसे उल्था गाखोबाय जियानो जाथों बिथाङा नाजागासिनो दं बियो वार टाइम गासैबो खावनानै हो रायजोफोर गासैबो खावनानै हो एसे बोलो हो गामिनि हिसाबै बोलो हो रावबो माने दाङार माखा रायजोआव रावबो माने थालिर बिफाङाव गाखोनानै जौगासार जानो हानाय नङा नामा एसे बोलो हो जोंहा मिस्टार फुटबलाबो लास्टआव बिथाङा माने नाजागासिनो दं बार नाजागासिनो वार टाइम नाजाबाय बिथाङा जेब्लाबो लाखै लाखै मिस्टार जियानो जाथों नोंथाङा लाखै गाखोलांगासिनो था आथुर जानाङा आइडिया बाहाय आथिंखौबो एसे हेबनानै था आरो आसुगुरफोर दंबाथाय माने बोख्लानानै हाथाइफोर दंबाथाय अरखानानै लाखैहाय थांबाय था नोंथाङा 500 थाखाखौ लानांगौ दाङार माखानि 500 थाखाखौ दे नोंथाङा जियानो जाबाय नोंथांमोना गासैबो एसे होख्रावनानै एसे बोलो लाखै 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 बल लाखै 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 जास्ट खनसेखौ ट्राइ खालामदों आरो गासैबो नाजानाय दे जियानो जाथों कम्पिउटार जोंहा 2 नाम्बाराव दं दै लाखै लाखै आथुर खालामना जोंहा बिथां बल' बर'आबो थांगासिनो दं दा बिथाङा गाखोनो नाजादों थाव गैला दाबो हायाबो जोबै फैनायाव माने ओरैबायदि गाखोबाय बोख्ला गाखोबाय बिथाङा जोंहा बिराद नाजाबाय दं गैला हायो एबार हायो बिजौआव दंना थावा लाखै बिजौआव थावा दं जाबाय नांला हाया नामाने No, खेला गैला ओरैनो कसि Support.
हमाखै बे बहुद्राय बानायबायना बायबा खेला जानाय नंला जोखुनाला थांनो हागोबा जोखुना गैला मा जाखो जियानो जाथो गाइस खेलायानो बन्द' थारमाने जाबाय गाइस